हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे फैना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आङो दिनै गिथावना खौरांसो लानानै फैबाय दै लोगोफोर। गिथावना खौरांसो लानानै फैनाय जाबाय आङो दिनै पीएम किसाननिफ्राय। दा जोंहा पीएम किसाननिफ्राय मोनसे गाज्रि रादाब ओंखारना फैदों आरोखि। दा बेनो जाहैबाय जोंहा पीएम किसान जायफोरा पीएम किसाननि नामावहाय जायफोरा रेजिस्टार हानि फोरमान पत्र गैया, जायफोरा गावनि नामाव गैयाब्लासिनो थगायनानै गभर्नमेन्टखौ थगायनानै माने पीएम किसाननि फैसाखौ लागासिनो दङ, जागासिनो दङ। बिथांमोना गुबुननि फोरमान पत्र बिलाइजों, हानि फोरमान पत्र बिलाइजों बिथांमोना पीएम किसाननि फैसाखौ लागासिनो दङ। दा बिथांमोननि थाखाय मोनसे गिथावना खौरां सफैदों दै लोगोफोर पीएम किसाननिफ्राय। दा जोंहा अल इन्डिया 5 कौटिनिबो बारा बेबायदि थगायनानै जानानै दं आरोखि पीएम किसाननिफ्राय। आबादारि नङालासे, जायफोरा आबादारि नङा, गुबुननि फोरमान पत्र हानि लेखाखौ गथायनानै पीएम किसाननि रांखौ जायफोराहाय जागासिनो दङ, नोंथांमोना जोबोद गिनांगौ जाबाय आरोखि। दा आपडेट्सआ जोबोद गाज्रि सफैदों आरोखि, जायफोरा पीएम किसाननि रांखौहाय थगायनानै जागासिनो दङ। दा जायफोरा गावनि हानि रेजिस्टार नामजोंनो पीएम किसाननि फैसाखौ मोनदों, पीएम किसाननि फैसाखौ जादों, बिथांमोना जेबो गिनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंथांमोना मोनलांबाय थागोन आरो नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया आरो। दा क्लियार जाबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों। दा बेजों लोगोसेनो जोंहा सिगाङावबो जोंहा माखासे भिलेज लेभेलफ्राव फैनानै डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसनि अफिसारफ्रा फैनानै सार्भे खालामफैदोंमोन नङा होमबा। दा गोबाङानो माखासे फ्राय दानजाबायानो सार्भे खालामनाय समावहाय, आरो एबार नेक्स्ट टाइमावबो पीएम किसाननि फैसा मोनहां डेट सफैब्ला बेबायदिनो सार्भे फैनोबो हागौ, बेखौ जों बुंथ'नो हाया। थेवब्लाबो दा नोंथांमोननि थाखाय मोनसे, जायफोराहाय गुबुननि हानि लेखाखौ होनानै पीएम किसाननि फैसाखौ मोनगासिनो दङ, नोंथांमोननि थाखाय जोबोद गिथावना जानानै फैदों। मानोना सरकाराथ' बुंनाय बायदिब्ला, निउस मिडियानि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला बिथांमोना मा होनदों, जेल खानानि आलासि खालामनो नागिरदों नोंथांमोनखौ। दा फैबाय थानाय समासो खिन्थासिगोन दा बेबायदि खालामनो हामारगोन ना हामारा, गभर्नमेन्टनि डिसिसना मा जायो, नेक्स्टआव आपडेट्स मोनबाय थागोन। बेनिफ्राय सोरबाफोर नोंथांमोना गावनि हानि फोरमान पत्र गैयालासे गुबुननि हानि लेखाखौ होनानै पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थादों, नोंथांमोना जुदि गिथारदोंब्ला मोनसे खामानि मावनो हायो। नोंथांमोना सारेन्डार जानो हायो आरोखि ना होमबा लोगोफोर। नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना डाइरेक्ट अनलाइननि गेजेरजोंनो बे पीएम किसाननि पर्टेलाव फैनानै डाइरेक्ट सारेन्डार जानो हायो आरोखि। आङो बे पीएम किसाननि रांखौनो जाला, नांला, आङो बे पीएम किसाननि स्किमखौनो नांला होननानै नोंथांमोना सारेन्डार लानो हायो आरोखि, सारेन्डार जानो हायो। ओमफ्राय नोंथांमोना सारेन्डार जाखांनानै नोंथांमोना फैसाखौहाय, पेमेन्टखौहाय नोंथांनि जा किस्ति मोनदोंमोन सिगांनिफ्राय, नोंथांमोना रिफान्ड खालामनांगोन आरोखि फैसाखौ। अब्लासो सारेन्डार जानायनि मोनसे माबा जागोन आरोखि। दा नोंथांमोना सारेन्डार जानो थाखाय नोंथांमोना नैबे पीएम किसाननि अफिसियेल साइटआव फैबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामनानै नैबाव नुदों जानांगौ, गाहायथाराव नोंथांमोना मोनसे अप्सन नुदों, भलुन्टारि सारेन्डार अफ पीएम किसान बेनिफिट्स, नैबेहाय नुदों नोंथांमोना। बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होनाय, बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनानै आङो खेबसे क्लिक खालामबाय बेवहाय लोगोफोर। दा बिनिफ्राय बेयाव खेबसे क्लिक खालामना होनाय लोगो लोगो बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि फैगोन आरोखि। दा नोंथांनावथ' पीएम किसान जाग्रा हिसाबै नोंथांमोननाव गावबा गावनाव रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बार थाखायो जानांगौ नङा होमबा। दा रेजिस्ट्रेसन आइडि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होदो, इन्टारबक्सआवहाय गोजौआवहाय। ओमफ्राय बेयाव होखांनानै नोंथांमोना नैबेयावहाय मोनसे अप्सन नुबावदों, नैबे टिक बक्स खनसे लिरनाय गैया होमबा, बेवहाय टिक बक्स होदो बेवहाय। ओमफ्राय नैबे मेसेजखौ होनानै गेट अटिपि, नोंनि मबाइलावहाय खेबसे अटिपि थांगोन, अब्लानो नोंथाङा सारेन्डार जानो हागोन आरोखि। अब्लानो नोंथांनि सारेन्डार जानाया साक्सेसफुल जागोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि रेजिस्ट्रेसन नाम्बार गैयालासे माब्रै सारेन्डार जानो होनोब्ला, नोंथांमोना नैबे न' इउर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनानै
नोंथाङा सारेन्डार जानो हागोन आरोखि। दा बेयावहाय आङो खेबसे क्लिक खालामना होनि मा फैनायनि बेयावहाय इन्टारफेसआ। दा बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि फैबाय। दा नोंथाङा नै मबाइल नाम्बार आधार नाम्बार नोंथाङा बबे मोनसे नाम्बारजोंहाय नोंथाङा सारेन्डार जानो, नोंथाङा मबाइल नाम्बार होनानैबो आधार नाम्बार होनानैबो नोंथाङा सारेन्डार जानो हागोन आरोखि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ गोसोआव गैयाब्ला। दा बेनोमोन आरोखि नोंथांमोना बेबायदिनो सोरबाफोर जुदि गिटार दंब्ला दासिमबो गिटार होननानै दङब्ला सारेन्डार जानो गोसोब्ला नोंथांमोना बे डाइरेक्ट अफिसियेल साइटआव थांदो, बेवहाय सारेन्डार जाहैबानो जाबाय आरोखि। भलुन्टारि सारेन्डार अफ पिएम किसान बेनिफिट्सआवहाय नोंथांमोना अनलाइननि गेजेरजोंनो बे पिएम किसाननि अफिसियेल पर्टेलखा, बेवहाय थांनानै डाइरेक्ट सारेन्डार जाहैबानो जागोन आरोखि। दानिया नोंथांमोना 19थि किस्तिनि फैसाखौहाय माला मोननो थांगासिनो दङ, बिनि टाइम डेट फिक्स फैथ'वाखै दै लोगोफोर। दा जानुवारि मासआ जोबनो थांगासिनो दङ। दा जोंहा फेब्रुवारि मान्थआव मोननायनि आसा खालामनो हायो। फेब्रुवारि मासआवहाय मोननायनि नोंथांमोना मिजिं थिनो हायो आरोखि। फेब्रुवारि मासआव मोननो हागौ नोंथांमोननि 19थि किस्तिनि रांखौहाय। दा नोंथांमोना बे रांखौ मोननायनि सिगां नोंथांमोना गासै खामानिखौ मावना लाजोबखाबानो जाबाय। EKYCफोरखौ नोंथांमोना मावनानै लादो। बेनिफ्राय नोंथांमोननि मबाइल नाम्बार आपडेट खालामनांगौबा खालामदो। बेनिफ्राय नोंथांमोना हानि डकुमेन्टसफ्रा माबाफोर प्रब्लेम दङब्ला नोंथांमोना पिएम किसाननि एग्रिकालचार अफिसावहाय थांनानै खेबसे चेक खालामहैफिनदो। आरोबाव नोंथांमोना मा खालामबावनांगोन, बेजों लोगोसेनो आङो डिसक्रिपसन लिंक बक्सआवहाय भिडिअ होनानै दोनदों। बे भिडिअखौ नायबानो मिन्थिगोन नोंथांमोना मा खालामनांगोन फैसा मोननो थाखाय। आरो गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरबाय थादों दै लोगोफोर। मानो होनोब्ला जोंहा FTO प्रसिडआ गोबाङानो न' जानानै दं होननानै बिथांमोना सोंहरबाय थायो, गोबाङानो गोदान भिउवार्सफ्रा। दा मानि थाखाय न' जानानै दङ, मानि थाखाय FTO प्रसिडाहाय न' जायो, बेखौ आङो खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर। दा बे जाहैबाय जोंहा जेब्ला गभर्नमेन्टआ किस्तिनि फैसाखौहाय रिलिज खालामगोन अब्लासो बे FTOआ प्रसिड येस जागोन आरोखि। दा रिलिज खालामाखै नालाय फैसाया गासैनाबो न' जानानै थागोन। जेब्ला फैसाखौ रिलिज खालामगोन अब्लासो बे फान्ड ट्रेन्सफार अर्डार बेखौ बुङो FTO प्रसिड, बेखौहाय येस खालामगोन आरोखि, येस जागोन फैसा सोब्लासो। दा क्लियार जाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर? दा क्लियार जाबायबा नोंथांमोना दानिया बे भिडिअखौहाय गासैनोबो शेयार खालामनानै होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो आरो माखासे खामानिफोरखौ मावनानै लानो हायो। आरो बेजों लोगोसे जोबथारनायाव आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोननिसिम, सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबादिनो गोदान इम्पर्टेन्ट आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।